गासैनिबोसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाहैबाय लोगोफोर। दा आङो मैया मोनसे बिराद इन्टारेस्टिं भिडिअ नुदों राजु नार्जारी बिथांनि। राजु नार्जारी बिथां आरो UPPLनिफ्राय माने फार्स्ट टाइम महिलारी सारनि मावनायखौ बिथांमोना बाख्नायदों। गोबां खामानि मावबोदोंमोन होननानै बुंदों, सेक्रिफाइस खालामदोंमोन हारिनि होननानै बुंदों। बेखौ दिनै नोंथांमोना दासो नुबाय नङा होमब्ला? बेसेबां इन्टारेस्टिं। जुरि जेननायनिफ्रायनो लानानै बिथाङा दिनैसिम बेसेबां डेभेलप खालामखो। सान हर खस्थ' खालामनानै BTCनि रायजो राजा आइ आफाफोरनि थाखाय बिथाङा मा मावाखैमोन। दिनै नोंथांमोना बैफोर मावनायफोरखौ बबेयाव नुखो? बै समाव नोंथांमोननि मेगना बबेयावमोन? खाफालावमोन ना खिबुआवमोन? महिलारी सारनि डेभेलपखौ नुयै। दा बेखौसो सोंनांगोन नोंथांमोनाव। दिनै नोंथांमोना मा होनो रायजोफोर, BJPखौ बाख्नायनायावनो दिनै जोबलांजोब्बाय। BTCआ पावार टावार लांजाजोब्बाय नङा होमबा? थरलं थरफं जाजोब्बाय बेहेरफोर बायदि नङा होमबा? दिनैसो बिथांमोना गावसिनि नैबे बिराद माने खैफोद समावसो महिलारिखौ बाख्नायनो टाइम मोनबाय। बेसेबां लासिंसिं। आरो बिथांमोना दि दा बाख्नायदों बेयो बेसेबां फोथायथाव आरो बेसेबां सैथो नङा होमब्ला? बेखौ साननांगोन रायजोफोर। दा बिथांमोना 4 बोसोराव उदै फुगार फुगार जाबोबाय। थाखा फैसा बस्ता कि बस्ता थुब्रायबोबाय नङा होमबा? दिनैसो नैबे समाव रायजोनि अलखदखौ नुबाय आदा राजु नार्जारी। दा बुजिबाय ना बुजियाखै? ना दाबो नाटकसो खालामदों नामा? बै प्रमद बन्दु बिथां बायदि। प्रमद बन्दु बिथाङा मोजाङै गाबफ्लानो रोंगौ। नोंथाङाबो रोङाबा सोलों। आरो गोबां UPPLनि बिथांमोना बिराद गाबफ्लानो रोंगौ। आरो बै आबसुनि दिपेन बर' बिथांमोनाबो बिराद गाबफ्लानानै नाटक खालामनो रोंगौ। जाहाथे बैफोर नाटकफोरनिफ्राय बारग'नो हायो। आरो बै नाटकफोरखौ लानानै फोथायनानै जाहाथे बर' रायजो राजाफ्रा आरो खनसे मानि बिपदाव गोग्लैबावा बेखौ सिन्था खालामनांगोन रायजो राजाफ्रा। आं बेखौसो दिनै खावलायनो लुबैदों। दा लोगोफोर जों ओरैबायदि दुगा जानो हायो नङा होमब्ला? मानि बै समाव जुदि महिलारी सारा जुदि उजियामोनब्ला दिनैसिम बर' जाथिया मा जागौमोन बेखौ सिन्था खालामदोंना खालामाखै रायजोफ्रा? बेखौ साननांगोन। दिनै BSc BTC लाबोनानै बे एरियाखौ बा बे BTCखौ फोसाबामोनब्ला बे रायजो राजाफ्रा माबा मोनसे सुबिदा जागौमोन नामा दिनैहाय? नङा होमब्ला? दिनैसिमबो मालायनि आथिं सिङावनो थागौमोन। दिनैसिमबो मानसिफ्रा माने जोंनि हारिया गुबुनफोरजों माने दाउ अमाफोर देथारनाय बायदि देथारजागौमोन। दिनै बै समनिफ्राय दिनै महिलारी सार फैनायखायसो बासायदों, रैखा जादों। बेफोरबायदि गोबां सान्थि जादों। दा बेखौनो नोंथांमोना दिनै बुंनो सानो हाग्रामा महिलारी सारालायनो असान्थि लाबोदों। दिनै असान्थिखौ सोर लाबोदों? बै समाव जेब्लानाखि BSc BTC जादोंमोन बे समावथ' आन्दलन दिनमोन नङा होमबा? बै समाव नोंथांमोनानोथ' असान्थि लाबोदोंमोन। BTCखौ नाङा, बड'लेण्ड नांगौ, सेपारेट स्टेट नांगौ होननानै बै समावथ' नोंथांमोना बिराद आन्दलन खालामदोंमोन नङा होमब्ला? दा बै समाव जेब्लानाखि महिलारी सारा बड'लेण्ड जाथ'वा होननानै बुंदोंमोन, माने बिथाङाथ' नाङा होनाखैमोन। बड'लेण्डखौ नांगौ खिन्थु बड'लेण्डआ जाथ'वा, एसे सम नांगोन होननानै बै समाव बुंदोंमोन। बे समावनो होनलायबाय प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारिनो बड'लेण्ड नाङानो रायजोफोर लागायलायबाय। एकदम फुरा माने अर सुनानै होलायबाय। दा बैफोरबायदिनो माने जोंनि हारिनि गेजेराव माने गोबां दाङाबाजि जाबोदों। दा दिनैबो नैबे समा थांनो नागिरगासिनो नङा होमबा? दा जोङो बेखौनो बुंनांगोन दिनैनि दिनाव बिथांमोनखौ माने अमाया हालौबाय बिराद खस्थ'। दा लास्टाव मा जाखो? सैमाया गाग्लिनानै थांबाय। दा बिगोमाया फैनानै नायफैबाय, माने सैमानि आगानजोब। माने सैमायासो हालौदों जाहैबाय। दा हनै सैमायासो मोनजाहैबाय ओंखामखौ ना बेदरै। दा थिग नैबे जोंनि BTCनि अबस्था रायजोफोर। बै समावथ' बिराद दुगामाराथारमोन ना बिथांमोना। 17 बोसोरावलायनो हाग्रामा महिलारी सारा जेबो डेभेलपखौनो लाबोनो हायाखै। होमबा बै समनिफ्राय दिनैसिम जेसेबां डेभेलप जादों बा लामा सामा जेसेबां अफिस जेसेबां मेडिकेल कलेज हस्पिटाल बेफोर जादों बेफोरखौ सोर लाबोखो?
बेफोरनोथ' गासिबो महिलारि सार लाबोनाय, नंगौना नङा? दिनै बेखौनो बिथांमोनहा बुंनो सानदोंमोन बै समाव जेबो डेभेलपमेन्टखौ लाबोआखै। होमबा बै समाव नोंथांमोननि मेगनाव अबाव थायामोन? दिनैसो नोंथांमोनहा महिलारि सारा गोबां डेभेलप खालामबोदोंमोन होननानै बुंनो हाबाय राजु नार्जारि आदा। दिनै बेखौनो सिन्था खालामनांगोन। नोंथांमोना थाखा फैसानि उखैनायावनो जुदि बर' हारिखौ जुदि गोग्लैसोहोनो हायोब्ला, नङा होमब्ला? होमबाथ' नोंथांमोननो जेबो नाङा। नोंथांमोना खुनु जाथिनि सेन्टिमेन्ट गैया। मानि नोंथांमोननो नांगौ दिनैनि दिनाव खालि थाखा फैसा आरो गादिल'। ताछाड़ा जेबो नाङा। दिनैनि दिनाव बर' रायजो राजाफ्राबो बुजिनो रोङै गैला। आरो नैबे समाव दिनै बुजिखा हसिखा जुदि जोंनि रायजो राजाफ्राबो जुदि सोरबा UPPL सोरबा एबसुखौ मदद होनो थांनाय मानि आरो रासिन गोथौ हाखराव गाब्र'नाय। आरो बै बिथांमोना बुजिनानैबो दिनैसिम बुजियै जानायाव जों बिथांमोनखौ जों मा होननांगोन? माने मोसौ जातनि मानसि होननांगोन आरो बिथांमोनखौ। जिहेथु दिनै जोबस्रांलांनायखौबो मिथिया बिसोरो, नङा होमब्ला? थाखा फैसाल' नांगौ। दा बिथांमोनखौ रागाजोंनो ना गाबनो, नङा होमबा? ओरैबायदि अबस्था बिथांमोनहा। दिनै बिथांमोननि गासिबो खायदाफ्रा मा होनो? बै सिखाव थांखांनानै सोलो ओंखारनायसो, बै मानसि थैखांनानै डक्टर अजा हमनायसो लोगोफोर। जेबो गैया। दिनै BTCआ जोबलांजोब्बाय, नङा होमबा? अब्लासो दिनै बिथांमोनाव सोलो फैबाय। बेफोर बेसेबां इन्टारेस्टिं। बिदिनो जायो। माने बांद्राय अभार स्मार्टबा मा जायो? खि गादलाय होननाय थायो, नङा होमबा? दिनै प्रमद बन्दु बिथाङा बिराद अभार स्मार्ट जाबाय। माने गावनो गाव एकदम सोलोंनांगौ गैला, गासिबो रोंजोब्बाय। माने पातालनिफ्राय लानानै सोरगोसिम रोंजोब्बाय होननानै बिथांमोना बै माने सिनेमाफोरनि बायदि सरखार सालायनो सानदोंमोन। बै नायक फिल्मनि अनिल कापुरनि सानसेनि सिफ जानानै सानसेनि देशखौ माने धन धना खालामनो साननाय बै सिमांफ्रा दिनै मा जाखो? प्रमद बन्दु दिनै माथो नोंथांमोना बै साननै सानथामावनो खोमानानैसो लाजोबनांबाय। दिनै BTCनि रायजो राजा समुग्र आइ आफाफोरनि थाखाय माने बै फोथाराव दै राननानै होनो बा बे दैजों आबाद मावनानै जानो थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबांबा गिदिर बान्दो थेदोंमोन महिलारि सारा, नङा होमब्ला? दिनै फैयै फैयै फैनानै नोंस्रा बे साननैसोआवनो बै बान्दोखौबो फ्रुस जावफुनानै हरलायबाय। दा दिनै दैयानो रानजोबलांबाय। बबे दैजों मा आबाद मावनानै जानो? दा नैबे समा बर' रायजो राजाफोरनि थाखाय बिराद जारला जाहैबाय आरो। दा दिनैनि दिनावबो बिदिनो जादों। नैबे अबस्था रायजोफोर। दिनैहाय जोङो मा दंबावो? दिनै बिथांमोना जावफुनानै हरखांनानैसो दिनै सिन्था खालामबाय, ओइ बै बान्दोखौ जावफुनाङामोनलै। माने बिराद रायजो राजाफ्रा आबाद मावनानै मोनजायोमोन। दा बे बान्दोखौ थेफिननांगोन होनबा जायो प्रमद बन्दु। जाला, जिहेथु बे बायलांखांबाय। दा बेखौ थेफिननांगौ बिराद खस्थ' दङ। आरो गोबां थै होबावनांगोन, गोबां जेल जाबावनांगोन, गोबां रायजो राजाफ्रा गोबां हिसाब खिथाब होनांगोन सरखारनो। बिनि उनावसो जागोन। नंखायनो बै समावनो सिन्था खालामनांगौमोनब्रा प्रमद बन्दु आरो मा होनो राजु नार्जारि आदा। नोंथांमोना बिराद गोरलै, बिराद नर्माल सानबाय सरखार सालायनायखौ, नङा होमबा? दिनै मा जालांखो? मा जालांखो? दा गोबां खोथा सावरायबाय लोगोफोर, नङा होमब्ला? बाराबा लावद्रायो। दिनै एसे थाब थाब दोननांसिगोन। दा जिखुनु खौसे जानाय जायैनि उननि खोथा जाहैबाय। माने जोंहाथ' जेरैबाबो BTCखौ बासायनांगौ। आरो खौसे जाबाबो जायाबाबो सोरबा UPPL सोरबा एबसुआ जुदि मदद होआब्लाबो जोंहा BPF हान्जाया गोख्रोंखा। आरो फैगोन समाव जेरैब्लाबो सरखार दाखागोन आरो रायजो राजाफ्रा बेखौ नायबानो जाबाय। आरो दिनैनि दिनाव जों बेखौनो साननांगोन, माने जाय बिथांमोना जुदि BTCखौ हास्थायो बा गोमालांनायनिफ्राय रैखा खालामनो लुबैयो, रायजो राजाफ्रा फैनानै गासिबो नांगालखौ मदद खालाम। ताछाड़ा जेबो उफाय गैया।